श्रीलंकानि हादरगिरि गटाबाया राजपाक्साया हादर नागारनानै साउदी आरबाव सौहैबाय। गटाबाया राजपाक्साया सिंगापुरनिफ्रायनो दैथायहरदों संसदनि मासिगिरिनिसिम बिबान नागारनायनि आरज बिलाइ। हादरनि गुबुन रायजोआव आलफानि लिंकमेनखौ पुलिसआ खादों। बांगालुराव आलफानि लिंकमेन रनजित गगैखौ खादों। करिमगंज जिल्लायाव सिखावनि उदखार, ग्रिल सिफायनानै न'निफ्राय अलंकारजों लोगोसे रां खावनानै लांदों। 21 जुलाइआव जागोन एसआइनि मोगामोगि आनजादा। 14 जुनाव फोसावदोंमोन एसआइनि लिरनाय आनजादनि फिथाइखौ। दिनैनिफ्राय 30 सेप्तेम्बरसिम कभिड-19नि थामथि खोन्दो भेक्सिन होनाय हाबाफारिया जागायबाय। 18 बोसोरनि देरसिन बैसोनि सुबुंफोरा बेसेन नाङाजासे लानो हागोन भेक्सिनखौ। सोनाब बंगनि महुआ मैत्रा मुंनि सासे एमपिआ सेक्सुएल हेरेसमेन्टनि सोलाय मिस्टार गगৈ बाहायनांगौ होननानै टुइटाराव लिरनाया गोबां दान्थे बिदान्थे सोमजिहोदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ बाख्नायनायनि थाखाय कानाडायाव सासे सिखखौ बुथारदों। हादरनि मादाव गाव हारसिं इन्टारनेट सोरजिनाय रायजोआ जाबाय केरेला। आमेरिकानि बारग' हादरगिरि डनाल्ड ट्राम्पनि गिबि बिसि इभाना ट्राम्पआ 73 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइव निउज 24 बड' इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।